खुलुमबाय टाइम्स अफ बड'लेण्डआव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायनाय थाबाय रायजो राजाफोर टाइम्स अफ बड'लेण्डनि गेजेरजों नोंथांमोनसिम माखासे बाथ्रा फोरमायनो सानदों UPPL एन्ड BJP एलायन्स जाना दं नङा होमबा बे BTR आवहाय जोंनि बे BTR आवहाय जुदि जों इलेक्सन बाथ्रा फैयोब्ला बांसिन गेदेर दावहा जानांगौआ सोरजोंमोन UPPL एन्ड BPF आरो बिनि गेजेराव दायो BPFआ कंग्रेसजों थांदोंमोन बेखौ जों मिथिनो मोन्दोंमोन सिगां आरो बिनि उनावहाय दायो BPFआ फैनो लाबाय फैनानै बिनि उनावहाय BJPजों सोमोन्दो लानो नागिरबाय बिथांमोना रिलेशनशिप थानो नागिरबाय आरो बिनि गेजेराव दायो कंग्रेसनिफ्राय होख्राव बुंगासिनो दङ UPPLआ जोंजों समान बा UPPLआ जोंजों माने एबारनि बे इलेक्सनावहाय दावहा नांगोना गिदिरा जेनेबा हमना ला साप'ज मेट्स थायो नङा होमबा मेट्सिं सोरबा सासे मानसिया फाइट नांनोब्ला बै मानसिनि फाइट नांनाय सुबुङाबोथ' मेट्स जानांगोन ना सासे 80 केजि गोजोनजों बे उन्दै गथ'जों दावहा नांबाथ' जानाय नङा हाय गाइस खुलुमबाय दा इन्डिया एबा IPL स्टार्ट जासिगोनानो बे IPL स्टार्ट जानायजों लोगोसे नोंथांमोना क्रिकेटनि नलेजजों आरो क्रिकेटनि नलेजजों लोगोसे इन्जय खालामनानै नोंथांमोना 10 करोड़निबो रां बारा देरहानो हागौ आरोना खिन्थु नोंथांनाव नलेज थानांगोन आरो टेलेन्ट थानांगोन आरो स्किल थानांगोन बोरैहाय बाट रोङाबा नोंथांमोना बाहायनो नाङा बेनो जाबाय प्लेयारस्पट 10 करोड़निबो बारा देरहानो हागौ जुदि रोङोब्ला आरोना स' बेवहाय T20 चेलेन्ज खालामनो हागोन नोंथांमोना T20 चेलेन्जआवहाय नोंथांमोना गावनि टीम मोनसे बानायना लानांगोन आरो दै बे टीम बानायखांनायनि उनाव नोंथांमोना फ्रियैनो एन्ट्रि खालामनो हागोन 10 लाखनिबो बारा ग्रेन्ड लिग आरोना बेयाव 10 लाखनि ग्रेन्ड लिग मोनसे बिथांमोना अफार होबाय थायो बायदिसिना बिराद गोबां अफार होबाय थायो आरो बे 10 लाखनि ग्रेन्ड लिगआव नोंथांमोनखौ माने फ्रियैनो माने बेवहाय टीम बानायनानै माने जइन खालामनो हागोन एन्ट्रि खालामनो हागोन होनना बुंदों आरोना बे प्लेयारस्पटआव आरो लोगोसे नोंथांमोना 1.2 करोड़नि लिडार बोर्ड आरो लोगोसे BMW बाइक बायदिसिना गोबां बेबायदिनो बे प्लेयारस्पट देरहानो हागोन आरोना रायजो राजाफोर नाथाय गेलेनो रोंनांगोन आरो लोगोसे बेयाव फेन्टासि स्पर्ट्स बायदिसिना बेखौ दोनथ'नानै जुदि गुबुन मोनसे बुंबा लुडु फेभरेट गेमानो होनजायो गेलेजायो खिन्थु आङो बाहेरावसो गेलेयोमोन प्लेयारस्पट गेलेफेराखैमोन खिन्थु प्लेयारस्पट नुनानै एसे रांबो खामायनो हायो आरो लोगोसे 10 करोड़निबो बारा रांबो खामायनो हायो आरोना ट्राइ खालामदों बेयाव गेलेनो खिन्थु रोंबासो हायो रोङाबा हाया जाय रोङाखै बे नख्लि होनगोन जाय रोंदों बिथांनि थाखाय गोबां मोजां होनना बुंगोन खिन्थु रोंनांगोन आरोना बेबायदि आरो लोगोसे नोंथांमोना बेयाव केस खालामोबा केस फैसा गेलेनानै होयोबा 100% मेड इन इन्डिया एप नोंथांनि फैसाया बेवहाय सेफ थागोन आरोना रायजो सेकेन्डआव दङ बेवहाय दैलि 7 मिलियन्सनिबो इउजार बारा गेलेबाय थायो जाहैदों आरो लोगोसे अब्ला बेवहाय इउ डोन्ट निड टु वेट फर प्लेयार्स मानो होनबा 7 मिलियन्सनि इउजार गेलेबाय थायोब्ला आरो लोगोसे थार्डआव दङ फैसाखौ बिराद इजिलि उइथड्र खालामनो हागोन उइदाउट एनि KYC बेवहाय गोबां एप्स दङ जेसेखि सानपेसिडि आरो लोगोसे सिफाइट आरो बिनि गेजेराव सेस आरो रामि बायदिसिना गोबां आरोना आरो लोगोसे बेवहाय जुदि एसेबां बुरजा गेमखौनो मोनोब्ला अब्ला नोंथाङा गुबुन एप्सआव मानो थांनो गोनांथि नङा होमबा बे मोनसे कुइसन स' बिनि गेजेराव गोदान प्लेयारस्पट दा निउ रामि गेम लाबोदों आरो बेखौबो दा नोंथांमोना गेलेनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना बेखौ गेलेनानै देरहानो हागोन नोंथांमोना नाजानायबानो जाबाय देरहानो हागोन हाया खिन्थु नोंथांमोना नाजानांगोन जानला मोनला गेलेनाङा माने मोजाङै हुसियारि गेलेबानो जाबाय आरो लोगोसे बे नंखायबो नङा बिदि माबा मोनसे खालामनाय माबानाय बिदि नङा नोंथांमोना नाजानांगोन जाय गेलेनो रोङा बे थांजागोन जाय गेलेनो रोङो बे माबागोन स' जाय फ्रियावनो मोन्दों बेखौ गेलेनानै नायबानो जाबाय आरो लोगोसे बेयाव प्लेयार 200 नोंथाङा कड मोनगोन बे कडखौ आं नोंथांमोननिसिम गाहायाव होनानै होगोन बेखौ नोंथांमोना इउज खालामबानो जाबाय स' बे कडखौ लानानै नोंथांमोना गेलेनो हागोन माखासे 200 बानास मोनगोन आरो लोगोसे साइन आप खालामनायाव आंनि फारसेनिफ्राय मोनगोन बेखौ मिथिबायना रायजो राजाफोर स' आंखौबो चेलेन्ज खालामबानो जाबाय आंबो बेवहाय दङ हाबनानै स' अल द बेस्ट बे बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला कंग्रेस पार्टिया सानो कि UPPLआ बिथांमोनजों मेट्सआव दङ माने दावहा नांगोना बिथांमोननिया UPPLजोंसो अब्ला दायो बाथ्राया जाहैबाय रावबो BPF पार्टिखौ माने गेदेर सानला नामा BPF पार्टिखौ माने मा लिस्टआव दोनला नामा जे इलेक्सननि जिखिनि दावहा बे इलेक्सननि दावहायाव लिस्टआवनो दोनला नामा इभेन जाय पार्टिजों एलायन्स जादोंमोन BPF पार्टिया कंग्रेस बे कंग्रेसआबो BPF पार्टिनि नाम लायाखै नैबे फाइटिंआव अब्ला UPPL पार्टिया गोजौआव थांगासिनो दङ जों बेखौ नुनो मोन्दों मानो होनबा BPFआबो UPPLजों दावहा नांगासिनो दङ आरो लोगोसे कंग्रेसआबो UPPLखौ मुं लादों दा बेवहाय नायोब्ला जों गासिबो बर' हारिनि सुबुंफोरा नायोब्ला बेवहाय नुनो मोन्दों UPPLआबो गोबां बुरजा सिट मोन्दोंमोन गोदान नङा होमबा PCDRखौ दोनथ'नानै
डाइरेक्ट इउपिपिएल नाम लानानै जाय गेलेदोंमोन प्रमद बर' बिथाङा जेब्ला इउपिपिएलाव हाबनानै बिथाङा जेब्ला फार्स्ट गेलेदोंमोन अब्ला गोबां बुरजायानो सिट मोन्दोंमोन आरो बिपिएफआ 17टा सिट मोन्दोंमोन बाट बिनि उनाव खमाय इउपिपिएलाव हाबदोंमोन दा बिनि उनावहाय नेक्स्ट एमएलए इलेक्सनाव मा जाहैबाय बिपिएफनि माखासे सोद्रोमाफ्रा एमएलएजोंबा माबा कंग्रेसजों हाबहैबाय नङा होमबा बिपिएफनि माखासे सोद्रोमा बिजेपिजों हाबहैबाय बिपिएफआनो डाइरेक्ट कंग्रेसजों एलायन्स जाहैबाय आरो बिनि गेजेराव फिन खेबसेबाव बिपिएफ पार्टिजों एलायन्स जानो नागिरबाय दा बेयावहाय गोबां गोनो गोथो दावराव दावसि जालायबाय थादोंमोन आरोना खिन्थु आं बेखौ बुंना थाङो पलिटिक्सआ रावनिबो बिफानि नङा रावनि बिमानि नङा होमबा स' बे बाथ्राखौ बुङोब्ला अब्ला बेवहाय मा पलिटिक्सखौ रावबो नोंथांमोना सानना लानो नाङा आं बे गेदेर मानसिखौल' बे लिडार मानसिखौल' आं सापर्ट खालामबाय थागोन आं बे पार्टिखौल' सापर्ट खालामबाय थागोन माब्लाबाबो साननाङा मानो होनबा जाय पार्टिखौ नों मोजां मोनदों ना बे पार्टिनि सिङाव थानाय जाय सोद्रोमाखौ मोजां मोनो बे सोद्रोमाया माब्लाबानो कंग्रेसाव हाबनो हागौ माब्लाबानो इउपिपिएलाव हाबनो हागौ माब्लाबानो बिजेपिआव हाबनो हागौ नङा होमबा माब्लाबानो बिपिएफआव हाबनो हागौ नङा होमबा स' जों रावबो बुजिनो हाया जे नैबे पार्टि बा पलिटिकेल बे समावहाय बे पलिटिकेलखौ जोङो गावनि आंगोनि आंगो आं ट्रास्ट खालामथावना होननानै रावबो बुंनो हाया दिनै बिटिआरआवहाय जेब्ला प्रमद बर' बिथाङा आगान होबाय अब्लानिफ्राय इउपिपिएल पार्टिया देरहानानै दङ नङा होमबा इउपिपिएल पार्टिया देरहाना दङ आरो लोगोसे भारतनि गेदेर वर्ल्डनि गेदेर एबा गोबां गेदेर माने पावाराव थानाय पलिटिकेल पार्टिजों लोब्बा लाखिनानै दङ नङा होमबा दा इउपिपिएल पार्टिया आरो बै बे गेदेर पार्टिखौनो बै बे बुहुमाव गोबां गेदेर पावारफुल पलिटिकेल पार्टिखौनो लोब्बा लाखिनो थाखाय नाजागासिनो दङ बिपिएफ पार्टिनि सोद्रोमाफोरा बिपिएफ पार्टिया एबा जा मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा नाथाय आसामनि चिफ मिनिस्टार एबा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जिखिनि बिथाङा इलेक्सन समाव बुंबाय बैखिनि बुंनाय रावा दिनै बिथांखौ फरगिभ खालामनायनि लामायाव होआखै बिथाङा लामाखौ मोनाखै बा फरगिभ खालामजायाखै दा बेनिखायनो आं बुंदों बे बाथ्राखौनो गोसोआव लाखिनांगौ पलिटिकेला रावनिबो बिफानि नङा रावनिबो बिमानि नङा स' बेनिखायनो नों माब्लाबाबो राजा जानानै थाबाय थागोन बेखौ माब्लाबाबो साननो नाङा स' दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा माखासे गोबां बाथ्रा बुंबाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सिगाङाव बा डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सायावहाय अब्ला बै बाथ्राया दिनै डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ गोसोखौ दुखु खालामदों जानांगौ जायनि जाहोनाव बिथांखौ लाफायाखै जायनि जाहोनाव बिथाङा नाजागासिनो दं हाग्रामा महिलारिया बिपिएफ पार्टिजों जइन जानो निस्सय जों सानो बिथाङा जइन जाथों जइन जानानै मोजां खामानि मावथों नङा होमब्ला जों बयबो बर' हारिनि मानसिफ्रा जों खौसेथिखौ लुबैयो नङा होमबा जों इउपिपिएल आरो बिपिएफ खौसेथिखौ लुबैयो आरो इउपिपिएल बिपिएफ कंग्रेसआनो जा बर' मानसि जेसेबांखिनि खौसेथियाव खिन्थु जों खौसेथियाव लुबैना मा जानो पलिटिकेल पार्टिया रावबो खौसेथि जानला मानला जाखानो हाया जाय मानसिफ्रा दायो पलिटिकेल पार्टिखौ लानानै खौसेथि जादोंब्लाबो मा समाव मा जागोन बेखौ मिथिया मानो होनोब्ला हाग्रामाजों आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों लोगोखामोन सिगां बाट दायो मा जाखो गावस्रालायबाय स' बेनिखायनो पलिटिकेल रावनिबो बिफानि नङा रावनिबो बिमानि नङा दिनै जों नुनो मोनदों बिटिआरनि सिङाव थानाय दायो पावारफुल होननानै बुंजाबाय दायो बेनो जाबाय दा रुलिं पार्टि एबा इउपिपिएल पार्टि मानो होनोब्ला बिथांमोनजों बुहुमावनो गोबां पावारफुल पलिटिकेल पार्टि बेनो जाबाय बिजेपि भारतीय जनता पार्टि बैजों लोब्बा लाखिदों बिनि थाखायनो बियो इउपिपिएलाबो पावारफुल जाफाबाय बाट आं बुंगोन बेयावहाय जोंनि लकेल पार्टिया देरहानांगौ जोंनि बिटिआरआवहाय खिन्थु नेसनेल पार्टिखौ एमएलए इलेक्सनाव लायोब्ला मोजां खिन्थु एमसिएलए इलेक्सनावहाय जोंनि बे पलिटिकेल पार्टिनि गेजेराव लकेल पार्टिया देरहाजोबनांगौ आं बेखौ बुंगोन बाट एमएलए इलेक्सन एसेम्बलि इलेक्सनावहाय नेसनेल पार्टिजों लोब्बा थानाय खिन्थु बे माने एमसिएलए इलेक्सनाव जुदि गुबुन नेसनेल पार्टिजोंनो एलायन्स जानानै गुबुन लकेल बा माबाजों जायो जोंनि माबा नङा बेनिफिट नङा बैसोरजों लोब्बा जानानै जुदि एलायन्स दायोब्ला एसे जोंनि थाखाय खहा बेनिखायनो जोंनि जिखिनि बेनिफिट गोनां
नोंथांमोना आं मा बुंनो सानो बेखौ बुजिदों जानांगौ बेजों लोब्बा थानानै जुदि दायोब्ला अब्ला बेवहाय जागोन बेखौ नुदों स' मिन्स जोंनि बिटिआर आवहाय जेब्ला एमसिएलए इलेक्सन जायो अब्ला जोंनि बे रिजनेल एबा जोंनि बे लकेल पार्टियानो देरहानांगौ बिसोरनो दानांगौ गभर्नमेन्ट हारसिङै बडि दानांगौ जेनेबा जे गुबुन नेशनेल पार्टिजों एलायन्स खालामनानै दानाय बेखौ जोंनो नाङा बेखौ आं लुबैयो खिन्थु माने एसेम्बलि इलेक्सनावहाय अब्ला बैजों लोगो नांनानै दायोब्ला बे मोजां आरोना रायजो राजाफोर दायो जों नुनो मोन्दों निउसावहाय जे हाग्रामा महिलारि बिथाङा जेब्ला डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगो हमै हमै बेवहाय भबानिपुरावहाय जिखिनि इलेक्सन बेवहाय बिथांमोना मदद खालामगोन बैखौ नुनानै बिथाङा बुंदों जुदि बिपिएफआ भबानिपुर इलेक्सन जानायाव जुदि मदद खालामोब्लाथ' मोजांनि बाथ्रा होनना बुंदों स' बेवहाय होनबा मा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिपिएफ पार्टिखौ एक्सेप्ट खालामसिगोन नामा बे मोनसे कुइसन आरो लोगोसे दायो पिपल पार्टिनिफ्राय मोननो मोन्दों आङो बेनो जाबाय जा गसाइगाव 28 नं गसाइगाव उफ्रा बिसायख'थिनि थाखाय दै बे जाबाय जिरन बसुमतारी आरो लोगोसे 58 नं तामुलपुर समस्तिनिफ्राय उफ्रा बिसायख'थिनि जानानै बेनो जाबाय जाहा जलेन दैमारि स' बिथांमोनहा जिरन आरो जलेन बिसोर सानै केन्डिडेटफोरा देरहागोन देरहाया बे नोंथांमोननि सायावहाय दंसै दायो मानो होनब्ला नोंथांमोना बड होब्लासो देरहागोनलाय आं नुहुरनाय मथेब्ला गसाइगावनिफ्राय जोंनि बर' सुबुङा गोबां खम बाट बेवहाय गोबां गुबुन जाथिफ्राबो मदद खालामनो नागिरबाय दानि रुलिं पार्टिखौ बाट देरहागोन देरहाया बियो नोंथांमोननि भटनि सायावसो तामुलपुरावहाय जेब्ला एसेम्बलि इलेक्सन जादोंमोन अब्ला बेवहाय देरहादोंमोन आरो लोगोसे एमसिएलए इलेक्सन जानाय समावबो बे समाव तामुलपुर जायगायाव देरहादोंमोन अब्ला बेखौ नायोब्ला एबारनि खेबावबो बे उफ्रा बिसायख'थियाव तामुलपुरखौथ' देरहागोन बा बियो पिपल पार्टिनि थाखाय जाखाबाय बेखौ जों नुनो मोनहरो आरोना खिन्थु गसाइगावनिया जोंना कनफिउज गसाइगावनिया देरहायोब्ला बे उननि थाखाय पिपल पार्टिनि थाखाय बिराद मोजां जागोन बे पिपल पार्टिनि थाखाय मोजां जागोन आरोना दायो बेनो कि रायजो राजाफोर नोंथां मोनसे बुंनांगौआ देरहाहोनो पावारा नों आरो आं बयबो रायजो राजानि आखायावसो दङ नोंथांमोना जायनो भट होयो बेनो देरहायो बेनो बुंदों आङो पलिटिकेल पार्टिया एबा गभर्नमेन्ट जिखिनि रुलिं खालामनाय बे रावनिबो बिमा बिफानि नङा होमबा रावनिबो बिमा बिफानि नङा होमबा स' पलिटिकेल पार्टिनिफ्रायसो गभर्नमेन्ट दायो नङा होमबा जाय पलिटिकेल पार्टिया देरहायो बेनो गभर्नमेन्ट दाबाय जाय पलिटिकेल पार्टिया देरहायो बेनो गभर्नमेन्ट दाबाय स' बेबायदि आरोना स' पलिटिकेल पार्टिया बेनो सामलायनो रोंबासो थांना थायो सामलायनो रोङाबा थांना थाया बयबो पलिटिकेल पार्टिखौ माने मा होनोमोनलाय बेखौ इस्टाब्लिश खालामनाय दिहुननो हायो नङा होमबा बयबो हायो खिन्थु सामलायनाया बिराद गोब्राब सामलायगोन माब्रै नोंनाव जुदि फाइनान्सियेल गैयाब्ला नोंनाव जुदि सिम्पथि आरो एम्पथि होननो गैयाबा नोंनाव जुदि बुंनो हानाय राव गैयाब्ला नोंथाङा जुदि रायजो राजाखौ फोथायहोनो हायाब्ला सोर नोंनो भट होगोन स' बेबायदि आरोना दिनै माखासे खोथाया बेनो आसा खालामो नोंथांमोना टाइम्स अफ बड'लेण्ड चेनेलखौ नुनानै नोंथांमोना एसेबाबो साबस्क्राइब खालामना गालांगोन स' थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ नायदोंब्ला टाइम्स अफ बड'लेण्डनि भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय खुलुमनाय थाबाय